BKWSA गोरलै थासारियाव दं आरो बे गोरलै काउन्सिलखौ जों गामि आरो समस्ति दानायाव बयबो जयै खामानि मावनांगोन। बे गोनां बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मुसाहारिया दिनै सा कामरुप जिल्लानि सिङाव थानाय हालगुरि सुबगुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सा कामरुप जिल्लानि नैथि बोसोरारि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बे जथुम्मानि मेलावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सा कामरुप जिल्लानि रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव गुवारै बाथ्रा बुंथियो। मख'नो गोनांदि सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जथुम्मानि मेलावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मुसाहारिजों लोगोसे लोगोनि हाथारि अमृत मुसाहारियाबो बाहागो लादों। गिबियावनो नोंथांमोननि बे गासै चेनेलसिम जोङो मिरु इउपिअनि जानानै गोजोननाय जासिबाय। नोंथांमोनहा जोंनि बेयाव फैनानै जोंनि जिखिनि निउस बेखौ कालेक्ट खालामफैनायनि थाखाय। जायखिजाया नैबे दिनैनि जिथु नैथि खेब बोसोरसालिया जथुम्मा गुवाहाटीनि नर्थ कामरुपनि बे नर्थ कामरुप डिस्ट्रिक्टनि जिथु नैथि खेब बोसोरसालिया जथुम्मा बेहाय फैनानै जोङो जोबोद मोजां नांदों। मानोना बेहाय जोङो गुवाहाटीनि मोनसे खनायावब्लाबो जों सानदोंमोन गोबाङानो भाषा रोंनाय नङा, नाथायबा जों नुनो मोनफैबाय बेहाय मेक्सिमाम मानसियानो भाषा रोंजोबो, मोजां बर' रायलायो बिथांमोनहा। आरो जोङो दिनै ओंखायनो जिखिनि जोंनि बिबुंथि बे बिबुंथिखौ खावसे बर' आरो खावसे हारसा बिदिनो लाखिलांदों आफादगिरि बिथांजों आंजों। दा जायखिजाया बेयाव जोङो बिबुंथिनि गेजेरजों बेखौनो बुंदों जे जोंनि दाखालिनिफ्राय जिथु माखासे प्रग्राम लाबोबाय थानाय जोङो नभेम्बरनि 12 थारिखनिफ्राय कन्टिनिउ खालामबोनानै दिनै फैयै फैयै नैबे नर्थ गुवाहाटीयाव जों सौफैदों। बेहाय बिनि उनाव जोंहा आरोबाव मोनसे लास्ट दंबावो, बेनो जाहैबाय गवालपारायावनो जोबथा जोंनि दाखालि समनिफ्राय लाबोबाय थानाय जिखिनि प्रग्राम बे जोबथा जाफैगोन। दा जायखिजाया जोङो दिनै बेयाव फैनानै बुंफैदों आफादगिरि बिथां आरो जोङो ज' जाजाय थानांगोन। जोङो जिहेथु गोदानै काउन्सिल सोरजिदों BKWSC, बे BKWSC काउन्सिलखौ जिहेथु गोरलै अबस्थायाव दङ, BKWSC काउन्सिला बे गोरलै अबस्थायाव दं। बे गोरलै अबस्थायाव थानाय काउन्सिलखौ जोङो भिलेज नटिफाइड खालामनायजों लोगोसे समस्ति जिथु निर्धारन खालामनाय बेफोराव जोङो ज' जाजाय मावनांगोन। ओंखायनो नैबे जिहेतु बिथांमोननिया दिनै गोदान बडि जादों, बे गोदान बडिफोरनिसिम जों खावलायदों, बिथांमोनखौ बुंदों जोङो जे जोङो उनहालागै जोङो गोबां मावनो खामानि जिहेतु दंबावो, बेनिखायनो जोङो खोब माखासे सिस्टेमेटिकेलि बा सिस्टेमनि गेजेरजों जोंनि आफादनि जिखिनि नियम खान्थि बेनि गेजेरजों जों थांलायलायनो जोङो बयबो लाहार फाहार खालामनांगोन। आरो जिखिनि जोंनि मावथांखि बे मावथांखिफोरखौ जोङो ज' जाजाय बेबायदिनो हान्थिलांनांगोन। আমি প্ৰথমতে ক'ব লাগিব আমি সংযুক্ত বড়ো গণ মঞ্চ আজি আমাৰ দ্বিতীয় বাৰ্ষিক কনফাৰেন্স। ইয়াৰ আগতে ক'ব লাগিব আমি আচলতে গুৱাহাটী মেট্ৰৰ লগত সংযুক্ত হৈ আছিলোঁ। 2 বছৰ আগতে আমি নতুন ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে উত্তৰ কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে ফালি আহিলোঁ আৰু তেতিয়া ৰাইজে মোক সভাপতি হিচাপে আকৌ ৰাখিলে। আৰু ইয়াৰ আগতে মেট্ৰত মই 6টা বছৰ সভাপতি হিচাপে আছিলোঁ। তথাপি আমি যিহেতু এইমাত্ৰ আমাৰ 2টা বছৰৰ পিছত নৰ্থ কামৰূপ উত্তৰ কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্টক এপ্ৰুভ কৰিলে আজি। ইয়াৰ আগতে আমি এডক হৈ আছিলোঁ। যিয়ে নহওক আমাৰ মূল উদ্দেশ্য হ'ল আমাৰ এই নৰ্থ কামৰূপত প্ৰায় 40খনমান গাঁও আছে। পঞ্চায়তে যেনেধৰণৰ গাঁওবিলাকক সাহাৰ্য দিয়ে তেখেতবিলাকৰ পৰা NOC লৈ আমিও সাহাৰ্যৰ কাৰণে আগবাঢ়ি গৈছোঁ। আমি যিহেতু এতিয়া এডকত আছোঁ বা আমাৰ BKWSC এডকত আছে কাৰণে চৰকাৰৰ পৰা যিখিনি সাহাৰ্য পাব লাগিছিলে সেই তেখেতবিলাকে হয়তো পোৱা নাই, ঠিক তেনেকৈ ডিষ্ট্ৰিক্টকো দিব পৰা নাই। সেয়েহে আজি আমাৰ বড়ো গাঁওবিলাকত ঘৰবিলাকত ব্যক্তিবিলাকক যেনেধৰণে আমি সহায় দিব লাগিছিলে অৱশ্যে দিব পৰা নাই। তথাপিও এইটো বছৰত আমি 2022ত শেষ হ'বলৈ হৈছে, আমি 15 লাখ টকা আবণ্টন পাইছিলোঁ। সেইখিনিও এতিয়া আমি প্ৰায় কাম কৰি শেষ কৰিব পৰা নাই। ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে আমি 15 লাখ পাইছিলোঁ। তাৰে ভিতৰত 2টা কমিউনিটি হল বনালোঁ, এটা 10 লাখৰ আৰু এটা 5 লাখৰ। তথাপি প্ৰত্যেক গাঁৱতে
ৰাস্তা ঘৰ বিজুলী বা পানীৰ সমস্যা এই সকলোবিলাক আছে এইবিলাক আমি এতিয়াও দূৰ কৰিব পৰা নাই সেয়েহে আমি বাৰে বাৰে চেণ্ট্ৰেল কমিটি তথা BKW বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলক বাৰে বাৰে আমি নিবেদন কৰি আহিছোঁ যে আমাৰ গাঁওবিলাক চাবলৈ হ'লে আমাৰ ফালে আহক চাওক কিছুখিনি টকা পইচাৰ আবণ্টন দিয়ক যাতে বড়ো ৰাইজে এই বিশেষকৈ দুখীয়া ৰাইজক আমি সহায় কৰিব পাৰোঁ কৃষিৰ ক্ষেত্ৰতে হওক লিখা পঢ়াৰ ক্ষেত্ৰতে হওক বা অইন ঘৰ দুৱাৰ এতিয়াও বহুতৰে নাই আছে যদি বহুত গৰীব তেখেতবিলাকক আমি যাতে অলপমান সহায় দিব পাৰোঁ সেয়েহে আমাৰ মূল উদ্দেশ্য আজি 2 বছৰ এডক হিচাপে আছিলে যদি আমি যিমানখিনি কৰিব লাগিছিল আমি পাৰা নাই তথাপি আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আমি আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটি বা BKWSক তেখেতবিলাকে হয়তো ভৱিষ্যতত আমাক চাব আৰু তাৰ কাৰণে আমি আশা কৰি আছোঁ বাট চাই আছোঁ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन